गिबियावनो खुलुमग्रोबाय जोंनि गहपुरजों लोगोसे बिश्वनाथ सनितपुर आरो सारा बर'फोरनिसिम आंनि अननाय सिबिनायखौ बावहरग्रोबाय दा बे बिटिआर एकर्डआ बेसेबां जाफुंसार नङा होमबा बिनि सोमोन्दै बुंनो थाङोब्ला बिटिआर एकर्डआ आंनि साननायाव आंनि मोनदांनायाव बियो जोबोद मोनसे हाखु दाखु खालामनाय मोनसे एकर्ड दा बे जाय बिथांमोनहा सागान होदों बे सागान होनाय बिथांमोनहा ना माबा मोनसे ट्रेपआवसो खोलैजानानै बिदि जाखो ना बले माबा मोनसे गुबुन गुबुन जाहोनफोरनि थाखाय जाखो बेबायदि हाखु दाखु खालामनाया मोनसे जोंनि थाखाय माने गोजोनथाव जानाय बायदि जों मोनाखै आरोखि थारमाने बेयाव हाखु दाखु खालामालासेनो जुदि सावरायलायनायनि गेजेरजों माखासे इन्टेलेक्चुवेल मिटफोर लिंनानै बेवहाय थानाय माखासे दफाफोरनि सोमोन्दै जुदि सावरायोमोनब्ला जोंनि बर' समाजा बा बर'फ्रा गोजोननाय मोनगौमोन आरो बेवहाय मा थानांगौ मा थानाङा बिनि सोमोन्दै एसे रोखा जागौमोन दा जितु जों नुनो मोनबाय बेवहाय थानाय माखासे दफाफ्रा नांगौ रोखोमै बर'फोरनि थाखाय जौगानायखौ लाबोसारनो हायाबो जानो हागौ आरोखि दा बेखिनिया दफाफोरनि बाथ्राखौ आङो इसेबां बुंनो थाङाखिसै खिन्थु बेयाव माने गिबियावनो बे मोनसे गोरोन्थि जादों बेखौ हाखु दाखु माने एग्रिमेन्ट लानाय आरो हाखु दाखु सुक्ति खालामनाया बेनिफ्राय 2 नम्बराव जोङो नुनो मोनदों गोदोनिफ्राय बर'आ दिनैसिम 3 सुक्ति जाफैबाय नालाय बिएसि सुक्ति जादों बिएसि माने इन्टारिम काउन्सिल दानानै लाबोदोंमोन बे समावनो सुक्तियावनो आरो बिनि उनावहाय बिटिसि सुक्ति जादों बिटिसियावबो इन्टारिम काउन्सिल मोनसे बेखौ सामलायनो थाखाय मोनसे आफाद मोनसे काउन्सिल दानानै लाबोखादोंमोन नाथाय नै दिनै दानि बिटिआर एकर्डआव बेबायदि इन्टारिम काउन्सिल जेबो गैया बिदि प्रभिजन जेबो गैयियाव दा दिनै नुनो मोनबाय जोङो गावजों गावनि गेजेरावबो गुलाय गुजाय आरो बावहाय बे एकर्डखौ सोर इमप्लिमेन्ट खालामगोन सोर मागोन बिनि खुनु माने थिरां माबाखौ जोङो नुहुरनो मोनाखै आरोखि दा बिनि सोमोन्दै बुंनो थाङोब्ला बिटिआर एकर्डआ बे रोखोमै माखासे गोरोन्थिया थालांबाय बावहाय माखासे दफाफोर हाबबावनांगौमोन ओमफ्राय बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो थांनायावनो दा गावनि गेजेराव माखासे राजनितिक माबाखौ लानानैहाय दावराव दावसिखौसो जों जानायखौसो जों नुनो मोनबाय आरोखि बेनिफ्राय बेवहायथ' जि कमिसन दानायनि बाथ्रा बुंदों माखासे कन्डिसन दोनदों बेवहाय सोदेरनाय हाबसननायनि बेलायाव दा ओंखारनायफ्राथ' ओंखारलांखासिगोनानो बेखौथ' हमथानो हाखालिया नाथाय सोसननायनि बेलायाव बेवहाय माखासे गोबांथार कन्डिसन होनानै होबाय जाय कन्डिसना कमिसनासो खालामगोन कमिसननि मथेसो बे कन्डिसनाव गोरोबोब्लासो बेवहाय हाबहैनो हानाय मोनसे बेबस्था दं आरोखि दा बे कमिसनाव माने जाय बिथांमोनहा माबा गोलैगोन बिबान गोलैगोन गुबुन हारिफोरनिफ्राय बिथांमोना जेरैखि जायाब्लाबो बेखौ बिटिसिनि सिङाव गोदानै बर'फोरखौ सोसननायखौ बिसोर जेरैखि जायाब्लाबो बेखौ दानगारनो नाजानायाव बिथांमोना दं आरोखि दा बे बेलायाव होमब्ला जोंनि बर'फोरनिफ्राय बेसेबां माबा खालामनानै नाजानानै बेखौ सोसनहोनो हानायनि बेबस्था दंफाले बेफोरनि सायाव जेबो रोखा माबा गैया दा बेवहाय जिथुनिखि माने माबायाव सुक्तिनि माखासे दफाफ्राव मोनसे दफायाव नुनो मोनदों जे बर'फोरा जायफोर सिमायाव नांजाबनानै थानाय आरो कन्टिगुवास होननानै बुंदों थारमाने एखे लेथारै बर'फ्रा बर' गामिया जुदि दंलाङोब्ला बेखिनिखौ सोनो हागोन होननानै जिथुनिखि दङ थ' बेवहायथ' जोंनि नैबेसिमहालागै सफैगोन ना सफैया जोंहा माने सन्देह दं आरोखि दा ओंखायनो जाय बिथांमोना सागान होदों बिथांमोनहा दा गहपुर सनितपुर बिश्वनाथ बेखौहाय बड'लेण्डनि सिङाव बा बिटिआरनि सिङाव सोसननानै होथारगोन होननानै बिथाङा रोखाबो बुंनो हाला जानाय नङा होननानैबो बुंनो हालिया दा नैबेफोर गोनो गोथो फैदों दा बे गोनो गोथोखौ नायनानै सम थांनाय लोगो लोगो जोंनि गहपुरनि बा जोंनि बे आउट अफ बिटिआर बा आउट अफ बिटिसिनि मानसिफ्रा माने बिनि सायाव फोथायनाया गैयानिफ्राय गैया दासिम जोबनायसिमहा सफैनोसै आरोखि बिनि सायाव फोथायनाया जोबलायलांसिगोन दा होमब्ला माब्लासिम बे बुस्थुखौ जोङो इमप्लिमेन्ट खालामना लानो हागोन माब्लासिम माबा बे बिटिआरनि जिथुनिखि सोसननानै लानाय खामानि बेखौ जों माब्ला मावफुंनो हागोन बेखौथ' जों माने दा बुंनो थाङोब्ला थोंजोङै बुंनो थाङोब्ला जानाय नङा बायदिखौनो जों नुहुरदों जानाया जाथों जायोब्लाथ' जोंनिबो मोजां बयनिबो मोजां आरो बेखौ खालामनानै लाबोनो हायोब्ला जों बर' हारिया बा जोंनि बर' जाथिया मोनसे जौगानायनि लामायाव फैगोन बेखौ जोङो बयबो हास्थायो बयबो लुबैयो आरो बे रोखोमैनो जानांगौ दा बेवहाय बिथांमोननि नाजानायनि लामाया माने दासिमबो
क्लियार जायाखै रोखा जायाखै दा बुंबाय थादों जागोन जागोन होननानै बुंदोंमोन आरो बिनि जोंनि ओनसोलनि फरायसा आफाद बिथांमोनखौबो बुंनो होदों नै बेवहाय जे रायजो राजानि सिगाङाव बुजायनानै हो जागोन दा बिथांमोनहाबो बुजायदों जागोन दा बिथांमोननि बुजायनाय बायदियैनो रायजो राजाया दासिमबो धैर्य हमनानै दङ दासिमबो फोथायनानै दङ जागोन मिजिङावनो दं आरो बेखौ जोङो दासिमबो जेरैखि जायाब्लाबो सोथारनांगौ बा हाबथारनो मोनोब्ला मोजां होननानै जोंनि माने बिथिंनि सानजाथिंनि रायजो राजाफ्रा मिजिं थिनानै दङ आरो बेनि माखासे मिजिंथिनायनि बा मोनथारनांगौनि माखासे जाहोनफोरबो जोंहा दंखायो जिहेतु गिबिनिफ्रायनो जोंनि बे ओनसोलनि मानसिफ्रा बेसेबां दुखु जारला सैनानै न' बां सावग्लुंजानानै जिउ खोमानानै माने जिनाहारि खालामजानानै बायदि रोखोमनि भिक्टिमाइज जानानै दासिमबो माने बे रोखोमाव माने सोसनजायाहां बिनि गेजेराव जेबो रोखा माबा गैयै माबायाव दंफैयो आरो पजिसनाव दंफैयो आरो दा ओंखायनो आंनि बायदिब्ला बे बिटिआर जिथुनाखि सुक्ति बेवहाय माने गोबांथार गोरोन्थिफोर थालांबाय आरो बे गोरोन्थिफोरखौ सुद्रायनो हानांगौआ गिबियावसोमोन बियो बेखौ एकर्ड जानायनि सिगाङावनो इन्टेलेक्सुवेल मिट लिंनानै बिनि माखासे दफाफोरनि सायाव सावरायनांगौमोन दा बेखौ खालामैनि जाउनावनो नैबेफोरबायदि गोरोन्थिया थालांदों होननानै आं सानो आदा आरोबाव जों मिथिनो लुबैयो नैथियाव आउट अफ बिटिआर माने बिटिआरनि बाहेराव थानाय बर'फोरनि थाखाय BKWSC अर्थात बड' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल बेनि सायाव नोंथांनि भिउस बड' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल बेथ' जेनेबा बिटिआरनि बाहेरायाव थानाय बर'फोरनो मोनसे राजनितिक मा होननानै बुंदों बेखौ राजनितिक रैखाथि मोनसे होनायनि मोनसे बाथ्राखौ बुंदों आरो नाथाय बे वेलफेयार काउन्सिलाव जोङो दासिम नुबाय टेङाल कसारि काउन्सिल मिसिं अट'नमास काउन्सिल राभा अट'नमास काउन्सिल बे काउन्सिलफ्राव एक्सट्रायै जेबो माने मा होनना बुङो बेखौ एक्सट्रा फान्ड जेबो माबा गैया बियो सोलियो WPTनि फान्डजोंसो सोलियो आरोखि दा WPTनि फान्डखौथ' जों दासिमबो हमनानै ला ट्राइबेल माने माबाखौ जोंनि माबाया मोनगासिनो दं जागासिनो दं आसाम सरकारनि सिङाव थानानैबो जों बेखिनिखौ सुबिदाखौ लानो हायो नाथाय बेखिनि फैसाखौ लानानै जोंबो एसे लिडार जानोसै जोंबो बेखौ थाखाखौ बाहायनोसै होननानै बुंनाय एसे जायो आरो दा बेखौ जोङो ओरैबायदि माने साननो हायो बे माबायाव वेलफेयार काउन्सिलाव जोंनि माबाफ्रा थायोब्ला थानाया थाजागोन खिन्थु बाहाय थानानैबो जोंदि बर'फ्रा माने माबा मोनसे रैखाथि मोनगोन बेखौ जोङो माने बुंनानै लानो हानाय नङा बेवहाय गोबांथार जेंना जेंसिफ्रा दङ आरो बे जेंना जेंसिखौ सुस्रांनो थांनायाव माने गावजों गावनि गेजेराव खिलिमिलिया जोंनि बर'फोरनि गेजेराव जाबाय थागोन सफैबाय थागोन बेनिफ्राय माखासे BTC जानानै थाबाय बा बिटिआर जानानै थाबाय माखासे काउन्सिलाव थाबाय नैबेनि गेजेराव बर'फ्रा माने बुखावजानानै आलदा आलदा जानानै थागोन बे आलदा आलदा जानानै थानाया जाबाय गुबुन हारिफ्रा जोंनि बर'फोरखौ जेब्लायबो खौसेथिनिफ्राय आलदा आलदा खालामनानै डिभाइड एन्ड रुल होननाय मोनसे नेमजों बर'फोरखौ गादबनानै दोननायनि मोनसे माबायाव ट्रेपाव जों थाबाय थागोन आरोखि बे जुदि अट'नमास काउन्सिल माबायाव थायोब्ला आरो लायोब्ला दा मा खालामनो सरकारनि जिथुनाखि बा बे सावरायनायाव जाय सागानगिरि बिथांमोना बै माखासे बाथ्राफोरखौ सानहरखानानै जुदि खनसेयावनो एग्रिमेन्टआव खनसेयावनो सुक्तियाव लाफाखानो हायोमोनब्ला एसे एनै नेनानै माखासे आन्दलनफोरखौ आग बारायबावनानै जुदि खनसेनो फोजोबखानो हायोमोनब्ला मोजांमोन आरो दा बेखिनिखौथ' खालामनो हायाखिसै दा जोङो भुगिनांसिगोन दा नैबे आरो ओंखायनो दा जोङो लुबैयो बे काउन्सिलाव जों थायाबालानो बिटिआरखौ जेरैखि जायाब्लाबो माबा मोनसे खायदा खालामनानै जाहाथे जोंनिसिम सफैहोनो हायोब्ला बेयो जोंनि थाखाय मोजां जागोन जोबथारनायाव आदा मोनसेबाव दा बिटिसि ओनसोलाव 4th जेनेरेल इलेक्सन जानो थांगासिनो 2020 मायथाइनि थाखाय थ' बिटिसिआव सरकार सोलायनाय सोलायैनि सायाव नोंथांनि फंनैसो बिबुंथि सरकाराथ' हमनानै ला गोदो बै BSc एकर्ड जाखांनायनि उनावबो BSc जायफोर सागानगिरि बिथांमोना सालायदों आरो दा BTC माबा सुक्ति जाखांनायनि उनावबो BTCआव
जाय बिथांमोना सागान होदों बिथांमोनानो सालायगासिनो दङ सालायनायखौथ' हायाखौ रावखौबो बुंनो हाया सालायनोथ' जेनेबा हायो बयबो हायो दा हाग्रामा सारा सालायगासिनो दं हाग्रामा बिथाङा सालायगासिनो दं हाग्रामायाबो हायो सालायनो आरो सोरबा बेवहाय माबानानै देरहायोब्ला बेबो हागोन बिथांमोनाबो सालायनो हागोन दा बेवहाय सालायनायनि बेलायाव जेबो माने माबा नङा गिदिर बाथ्रा नङा बेयाव बे सालायनायखौ बयबो हागोन नाथाय बेवहाय बिबानाव थानानै बर'फोरनि बाथ्रानि सोमोन्दै बर'फोरनि सोमोन्दै साननो हानाय मानसियासो माने माबा आरो साननो हानाय गोसोआसो बिनि गुनासो माने सालायनायनि बिबानाव थानायनि समाय आरो दा आं मोनसे बाथ्राखौ बुंनो सानो बिटिआर जिथुनिखि सुक्ति जाबाय बे सुक्तिखौथ' जोङो दा सिफायफिननोबो हाथ'लिया हरखाबै आरो बेखौ जों नेबाय थानोबो हालिया दा सिफायथ'नो हायाब्ला मा खालामनांगोन बेखौथ' जेरैखि जायाब्लाबो माबा मोनसे इमप्लिमेन्टखौ खालामनायनि बेब'स्थाखौथ' लानो नांगोन दा इमप्लिमेन्टनि जुदि बेब'स्था खालामनांगौब्ला जोंनि बर'फोरनि गेजेराव गावजों गावनो जुदि आलदा जुदा बियो नों ओरै आं ओरै होनलायनानै जुदि थाबाय थायोब्ला बेखौ देखा सायखादै जों नुहुरखानाय गुबुन हारिया बावहाय गुबुन माबाफ्रा राजनैतिक हान्जाफ्रा बावहाय सासनखौ खालामफैगोन आरो गुबुन राजनैतिक हान्जाया सासन खालामनाय लोगो लोगो नोंनि बिटिआर एकर्ड जादोंमोन ना मा जादोंमोन बेखौ बिसोर माबा खालामगोन रिजेक्ट खालामखांनायनि उनावहाय बिटिसिखौबो बिसोरो सेनानै लागोन बेखौ रोखा जों नुहुरखानाय